खोब गोजोनथाव आरो जोङो आंखौनो आङो गोग्गानानै लायो सासे बर' फिसा हिसाबै लोगोसे मानो होनना बुङोबा बर' हारिया ओरैबायदि मोनसे जोङो माने कालचार बिथिङाव जौगानाय आरो जोंहा दोरोङारि माखासे ट्रेडिशनेल जे दङ बेखौ लानानै खोब जोङो गोग्गानाय मोनो आरो दिनैनि थारिखआव जे मोनसे हारिनि जाथिनि सिनायथि होननानै बुङोबा जोंनि जे कालचार आइडेन्टिटि बियो जोङो बर' हारियाव गोबां जौगाखानाय दा गोदोनिफ्रायनो जोङो नुबोदों जोंनि बागुरुम्बा मोसानाय जोंनि दावस्रि देलाय मोसानाय बर'नि दोरोङारि दामजु खाम सिफुं जथा सेरजा बायदि बायदि बियो माने बिराद गोजौ थाखोनि मोनसे बयजोंबो मिथिजानाय बयजोंबो गनायजानाय दा दिनैनि थारिखआव बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बेखौ बिथा खालायनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे मावथांखि बेखौ बड'फानि जे सानथौ आरो सानस्रि बेखौ बर' हारिनि जे माखासे थालांनाय आद्रा थालांनाय बा बर' हारिखौ बुहुमाव बयजोंबो सिनायथि होनाय जोंनि कालचार आइडेन्टिटि गेलेमु बायदि बायदि बिथिंखौ लानानै जौगाहोनायनि जे माखासे सानथौ आरो सानस्रिखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मिशन हिसाबै फोसावनानै खामानि मावदों दा बेनि बेलायाव दिनै कालचार वार्कशप बा हारिमु मावबादा बेखौबो जोङो दिनै लानाय जादों दा दिनैनि थारिखआव रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे रामफलबिल प्राइमारि दुलाराय बर' हारिमु आफाद लोगोसे रामफलबिल बैसागु खुंफुं आफाद जथायै हारिमु मावबादा हाबाफारिखौ लानाय जादों दा बेवहाय जोंनि जेनेरेसननो जोंनि जे गोजौ थाखोनि जे हारिमु बेखौ जेनेरेसननो फंबाय बिनानावमोननो होलांनांगौनि थाखाय फोरोंलांनांगौनि थाखाय जों बयहाबो मोनसे बिबान दङ दा बे हिसाबै दिनैनि थारिखआव जोंनि फंबाय बिनानावमोनखौ लानानै जाहाथे इयुनाव बिथांमोनहाबो हारिमुखौ गोजौ फारसे लानानै थांनायाव एसेब्लाबो बिबान बिथांमोनहाबो लानानै दावगालांनो हायो आरो बुहुमाव जोंनि जे कालचार जोंनि जे सिनायथि बेखौ बिथांमोनहाबो दिन्थिनो हायो बे हिसाबै दिनै बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जनि गेजेरजों बे हारिमु मावबादाखौ बेवहाय लानाय जादों दा फैबाय थानाय समाव जों मिजिंथियो जोंनि जे जायफोर बिथांमोनहा बेवहाय मावबादायाव बाहागो लाबाय बिथांमोनहा निस्सय जाथिनि हारिनि एसेब्लाबो बिथांमोनहा सिनायथि होगोन आरो गोजौ फारसे जों दावगालांनाय जे जाथि हिसाबै जोङो दावगालांनो हागोन जोंहा फोथायनाय दङ साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट 3rd and 4th ग्रेड रेलवे एसएससी आर्मी जीडी अग्निवीर बेंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101450597 6900584714 आरो 9365132228 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन